Hello, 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 hello. Đâu chứ giờ này đón đón xì ngầu hát xì nghe đi này đâu ngồi gì nâng khâu phải gần mi riêng thì là phải phiền đưa rồi gì phải phiền đưa rồi gì कौन आ गया कमेंट कमेंट प्लीज कमेंट करो lucu nama bra mutu कौन आ गया रे प्लीज कमेंट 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 छोड़ दीजिए प्लीज प्लीज सपोर्ट मी मेरा लाइव स्ट्रीम को सपोर्ट करो हेलो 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 दोस्तों हेलो सपोर्ट कर दीजिए सब्सक्राइब कर दीजिए दोस्तों प्लीज सपोर्ट करो सब्सक्राइब करो
comment. Support करो दीजिए. क्या हुआ? सपोर्ट करो, सब्सक्राइब करो मेरा चैनल को. सब्सक्राइब करो दीजिए दोस्तों, प्लीज सपोर्ट करो. Nah, Moina ni sesungguhnya apa aja? Hello, Amaisi. Like do Amaisi, thank you so much. Ang ni live out sesungguhnya lagi jadi bersabar. Support करो दीजिए दोस्तों, मेरा चैनल को भी सपोर्ट कर दो. सब कर दीजिए. प्लीज सपोर्ट करो. Moina. Hello. Good. On, thank you so much. Jangan Dipa Koyari sebenarnya, thank you. Ani live stream sebenarnya jadi bersabar. Like down. Silent Sona. Wow. Silent siapa?
Moina, hello, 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 hello. Like, don't silent. Jangan begitu pun enggak bayang bermandang. Comment. Moina Nisha jangan leton bro sebenarnya. Hey, risai. Like, don't. Thank you so much, leton bro. जोबोद साबायखर नोंथांनिसिमबो ओमफ्राय लाइक डाउन डार्लिं सना सि बुंदोंमोन आं हाहा गोजोननाय मोनदों बुंजानानै साइलिं थाफ्लांबाय ओमफ्राय माजों जोंहा अनआ जोंहा मा होनदों मयना अन थेंक इउ ओमफ्राय जोंहा हेलौ एमा ब्र हेलौ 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 बिनिल ब्लग सफैनो हादों नोंथाङा आंजों गोदानसो नामा मारा आयै माबासो नांबायलै मा फाग्लानि अबावसो नांदों माथो लोगो दंखायो ना ओमफ्राय जोंहा ओमफ्राय मा होनदों support me please support kru मेरा को आंजों सोरबा गोदान दंब्ला गोजानो सोर गोदानबा मामा आंखौ लोगो खालामनो अच्छा Dipa join please ओमफ्राय जोंहा दिपा नङादां आंनो ओमफ्राय जोंहा दे दा नायनोसै आङो दिपा कपिराइट जायो एलबियाव नायजाया दाहाय नायगोन आं नोंबा मा रिल्स बावसो नोंना माबायानो नोंबा मा मिउजिक होदोंथाय
Moina on thank you so much सानैसो नामा नै आमायसै नै ओमफ्राय जोंहा दिपा गयारिया मा होनदों बिनिल जि खाम आं कपिराइट होआ नोंखौनो दस्रानि मिउजिक होनाया जायो नायनो हैद दा नायगोन दा नायजाया आं नोगोद कपिराइट क्लेम माबा दाननो बायो क्लेम खालामनो बायो आं दा कमेन्ट नुबानो जाबाय आरो नोङो मोना अन थेंक इउ मोना अफिसियेला ब्लु होना होनि आं र' स' जायाखिसै कमेन्ट हरबावलाय ब्लु होदोंमोन आं जादोंना जायाखै प्लिज गाइस कमेंट कर दीजिए मेरा दोस्तों हेलो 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 मोना ऑफिशियल हेलो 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 जाबायनो गैया दिनै मानसिफ्रानो एमावा आंखौ अना अनो र' अनो मानो अना जानांगौ जाखो दा नायगोन आं र' एमाव सना नों जा हेन्डसाम खा बाला लागावबाय आंखौसो हेन्डसाम होनबाय आरो आंहा आरो हेन्डसाम नङा गुरफ्लाब्ला खावब्लाब्ला बोरायरायनो ओमफ्राय जोंहा मैनानिसो मा होनदों नाइस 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 थेंक इउ स' माच मा इम'जिंलै बेलाय बारा मोनथिलायलाङाथोलै आंहा माबायदि गरि गामा माबा नायलाबायनायसो हरलाबायबाय मैनानिसो मारै मारै हरलाबायखो ओइ मा गल गल गाल जालाबाय थायोब्रा नेटआबोलाय बोरै दं होनो जोंना फिलिप होनफ्लांलायबाय दिफा गयारि एमावसना मा ओंख्रि जानाय हो ओंख्रिया जोंना दिनै जेबो गैया आरोना मिरामिससो लाब्रा लुब्रासो जानला मोनलानो एकदमबारे माबा मुलानो आलु थादुननो जानला मोनलासो ओमफ्राय माबाथोन आरोना नोंस्रालाय दिबा दारलिं मा ओंख्रि खोन्थाहरद' मयनानैसै हेलौ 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 टिस्टिं साथामल'सै गेवआरे गेवा मेरा एलबी में गेवा
मा होनदों मोजां हलाय उल्था कमेन्ट एमाव सनाया मारै मारै होनखोथाय मोजां फराय उल अल अलदा मा होननायखोथाय कमेन्ट खाव एमाव सनायानो ओमफ्राय जोंहा मिनिहरबावबायसैलै जोंना दिपा दारलिंआ जोंहा मा होनदों हेलौ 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 नो मैनानैसो अन थेंकिउ मैनानैसो जोंहा मा होनदों खेरा सोर फैखोलै मिथिंगा राजा बड' कार्टुन थेंकिउसै आंनि लाइभ स्क्रिमा सफैनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर नोंथांनिसिमबो नोंथाङा चेनेल ना आइडिब्रा आइदिसो सोरब्रा बेलाय ओमफ्राय जोंहा रमा सफैनो हाबाय रमा अफिसियेल सफैनो हाबाय थेंकिउ स माच मेदाम ओमफ्राय जोंहा एस कमेडि गुड आफ्टारनुन सेम टु इउ एस कमेडि रमा अन थेंकिउ ओमफ्राय जोंहा मयना अन थेंकिउ स माच ओमफ्राय जोंहा एमाव डार्लिं सनामा बोराय खाबाय खा बुरा बोराय बोरायबाय दिपा दारलिं ओमफ्राय जोंहा मा होनदों हेलौ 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 नै जोंहा मैनानैसो ओमफ्राय जोंहा मा होनदों जोंहा दिदोम ब्र सफैनो हादोंलै थेंकिउ स माच दिदोम ब्र आंनि लाइभ स्क्रिन सफैनो हानाय जोबोद जोबोद साबायखर ओमफ्राय जोंहा मा खबर होननाय गेजेरावनो दिदोम ब्र नोंहालाय मा खबर ओमफ्राय जोंहा नाइस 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 नै जोंना माबाया मैनानि थेंकिउ स माच मेदाम ओमफ्राय एमाव सनाया फरायनो रोङा सै खोमानो फरायगासिनोथ' आरोलै फरायगासिनो ओमफ्राय जोङो रमास हाय नै जोंहा माबाया दिदोम ब्र'आ ओमफ्राय जोंहा सोदोम कुक सना सफैनो हाबाय थेंकिउ स माच हाय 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 सेम टु इउ ओमफ्राय जोंहा दिपा सनाया मिनि हरबायलै आइयै माखौ मिनिला हरखोलै माबासो बुंफ्लांलायलांखो ना माखो आंलाय मा खुवा खुखाबलायनाय मिनिला हरखो हामा दे बिदि मिनिनो बारा रमा मेदामनासो थुखे जानोसै जोंना माला 1K जाबावगोन जाखो गाबनोसो ओंखारबाय आं बे गाबगारगोनसो आङो रमास बोरै हौ बड'लेण्ड पे अरे हो बड'लेण्ड पे ओमफ्राय अन थेंकिउ स माच अन थानायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर
नोंखौ आं नुगौबा Roma on, thank you. Ang delay nunay. Satam देखायबाय माथो 6 जन दङ ओमफ्राय दिदोम ब्रह्मानदों सोदाम कुक दिनै मा ओंख्रि संनाय ब्लग लाबोखोनो जानोलै या कुक मेदामा जोंना मा होनदों दिदोम आदानो Roma on, thank you. Bro, Dipa, salah क्या कमेंट कर दीजिए. Ay, लाइकआबो साथामल' गाबनो होखाबाय आं. Cook on did Roma Madam on, thank you so much on थाबाय थानायनि थाखाय जोबोद साबायखर. On साथामल'सै सासेया सोर दं जाखो खमायनो हरबा मोजां मोनगौमोन आङो. गलासो जालायबाय नामाथाय. फोर दं आरो ना. लाजिनानै नोंखौ Roma on. Thank you so much, madam. Oh, sorry, Lucy. Dua bisa lagi. On, thank you. Eko. Mimi बानायजोब्बाय नाबाय. Like don't draw, thank you so much. आं thank you. Sakalaka boom जाबाय नेटानो.
cook on one low nih nilai ओमफ्राय जोंना मा होनदों 2 ल'नो जोंहा MMB आ मा होनदों 502 congratulations bro thank you so much गासै लोगोफोरनिफ्राय अननाय मोननायनि थाखाय आं बिसिम सौहैनो हाबाय आरोना जोबोद जोबोद साबायखर गासै लोगोफोरनिसिम ओमफ्राय जोंहा आं 0 डिउटियाव दं बिजि ट्रैवल आ गया हमारा थैंक यू सो मच मेरा लाइव स्ट्रीम में आने के लिए ब्यूटीफुल सेम टू यू कुक ऑन सो मच थुलुनि दों बहा थुलु गैया थुलु गैया ओमफ्राय लाइक डन ब्रो बहुत बहुत शुक्रिया JB Trevor यार कम JB जी आपको MMA ने बुलाया है ज्वाइन करने के लिए ज्वाइन कर ले आपको मैं ब्लू दे दिया ज्वाइन कर दीजिए कमेंट लेखामफ्लं सानैल'सै I will be on okay Rama on thank you नोंसोर सानैल'सै दै नोंसोर गैयाबाथाय गैला सेसखासै दाबो 35ल' थांबावदों ओमफ्राय साथाम दं सोमजिगोन साहारा गोरबो बिखायाव MMB लागाव मैया गादावदोंलै बियो मालाय
मारा लिडिसफोर लोंग्राखौसो लाबावो आसोलसो Rama on. Thank you. Rama on. Thank you. MMA block done. Return. MMA भेजे ने आपको डन कर दिया बैक कर दीजिए जी on. Thank you. Rama ma'am on. Thank you so much. Beji Tran will right on. Thank you. बेसे गोबाव जानाया आंहा दासो उन्दुदोंसो आंहा लोमजानानै नोंनालाय मा सामफ्रामबो लोमजानानैलै लोमजानाया गानो रोंला माथो नोंबो ओमफ्राय मा थाबबो हमा माबा जायो गारहर गारगोन मबाइलखौनो जानला मोनला आधा घन्टा जाबाय आरोना थुलु कल जाबाय कलसो बिदिजोंलाय मा जागोनलै 39 थांबाय आंनाव कल खिथायाखैमोन खिथानायालाय ओमफ्राय नोंसिनाव कल जाहैबाय आरोना टुलुनि अफिसियेल डन रिटर्न प्लिज टुलुनि साब खालाम माबाया बेजि ट्राइबिलार लियार on thank you so much बेजि GT hi like don't hello मा खबर GT राय
मोजां अके मोजाङानो जानांगौ दे माजों सोलाबोखो ओमफ्राय नै आब' थुरुनि मा सिरिनो जानोलै लोगोसो जायाखै नामा लोगोसो जाहैखो ना माखो सासे साब खालामदोंमोननो माजों सोलाबोखो खिथाहरथ' जिथोराय दिदोम मा ओंख्रि जानायमोननो ओंख्रिया माबासोमोनलै ब्र' मुला ओमफ्राय आलु माबा थास' थुस' लगायलायनाय जानला मोनलासो ओंख्रियानो सोरबा बिदि ओंख्रि जाफेरदों बिराद गोथावखा जायाखै दासो न'आव फैदों आं जिथिराया जायाखै दासो न'आव फैदों आं फैदों अबाय दंमोनब्रा माबादों आं अनल' रावखौबो साब खालाम सोरबाफोर लोगो जानो कमेन्ट हरना दोन दा खालामबानो जाबाय नै माबायाहाय बिजि ट्राइबार लियाराथा खालामबाय नो दाल' खालामदों बे खालामफिननो रोङो ओमफ्राय जोंहा मा होनदों रमा अन थेंकिउ ओमफ्राय जोंहा मा होनदों स्कुलनिफ्राय आदसा भिडिअ नायाखै बियो कमेन्ट हरदों जिटि बिजि टुरली ऑफिशियल को वीडियो नहीं देखा क्या पोल वॉच करो पोल वॉच करके बाद कमेंट करो नहीं ठीक क्या हुआ रे ओंखाम जागोरनि दे रन ओंखाम जागोरनि दे र' आदसा दे जागोर एमाउन्टआ मालाबानो 5 मैया जादोंमोनलै दा जागोन ना मागोनथाय मिथिया जिथिराय मैया जादोंमोन नोंहा दासो स्कुलनिफ्राय जी टुरनी ऑफिशियल को आप नहीं वॉच नहीं करता है पोल वॉच करो
तो उन्होंने ने आपको वीडियो दिखाई नहीं बोला है। प्लीज वॉल वॉश करके बाद कमेंट करो। रोमान। Turning on, thank you. Jamin blog सफैनो हादों हा, thank you. आं लाइक खालामबाय। अके थेंक इउ सो माच। लाइक होनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर। जामिन ब्लग 21 आं अल खाना मामोनथाय नोंजों अल खालै एमएमए ब्लग ओइ तुथा जानला मा माने नोंना माबा जायो खैखेन सखौनो हाखुथखौ गालांजोबगोन बे मिथिखा थानो हायामोन दोननो हाया मा होनदोंथाय What happened आदानो What happened आदानो गेजेरावनो दे जोंना माबा on my good okay Tulon sama dong लोमजादों आं उनाव कमेन्ट लिरनो बादों दे अनल' दोनदो दे होमबालाय माथो खालामनो लोमजादों मुलि जायाखै ओमफ्राय दा एमएमए ब्लगआ मा होनदों मा गुजुनाय जाजोबखोरा
रुमखौ दै गुदुंजों मा होनो रुमखौ दै गुदुंजों लों होनखाबाय बिसोरो आं लोंगासिनोखा दे आंना गोबावजों खनसेल' जायोलै होमबाबो एसे गोबाव थायो आरोना थुलुंगासो अरन' बथ' मोननो नागिरो मालाय गगा माहाजोनसो मानसियानो दिनै गोदान मुलि लाबोफिनदों आं जाना हो दे लोमजानाय मोन्दोंबा लोमजानाय सोमजानाय गासिबो लाबोखाजोबनांगौमोन गुजुनायनिल'बा जायाना लोमजानाय खाराबा गुजुगानो नागिरा अबावबा लोमजानाय बुरजा थाबा देहाखौ माबायदि मोन्दों बेखौ खिथाना लाबोखानांगौ बांद्राय बिथोराव लोमजानाय थाबाबो गुजुनाया खारनो नागिरा आरोना अन बारा गोबाव गैलाबो फिफ्टि 54 थांखाबाय नङाबा थुलुसि सिराप लोंनो बेबो गुजुनायनि माबा दंलै कन्डिसन दङ गोरान गुजुनाया खामानि होनो नागिरा थुलुसिजों बे गेरलेब गेथेब एकदमबारे माबा गिसि गुजुनायासो मोजां आरोना तुल अन बुरजासो लोमजाथारसिगोन नामालै नोंलाय मानसियालाय तुल अन थेंक इउ दा उनाव एलबि होनो हाबावगोन बे तुल अन सानसुलि फैयाखै नामा गैया फैयाखै बेलेन्स जोब्बाय होनलाय बेना बेनेल ब्लक सफैफिननो समाज
गोसोआव फैबाय आं थैथोंसै लोमजानानै थाबाय आं मुलि बाबाय आं मुलि जानो थोद मुलि जानो बादों नालाय बिजि थुजाबाथ' खनसेनो स्रां थायोब्रा लोमजानायबा दाबायजा माथो गेलेलाबाय थानांगौ बेखौलाय आरोबाव हामला मादों हामाला जार हुआ बरिखौ बिदै फुदुं लों बल खेला बानलु बल खेला बानलु ना बोरदोन बानलुब्रा बानलु बोरदोन बोरमा लागाव लोंजायो लोंजानायालाय बेखौबो गाव गोजा जावन माबा खालामनानैबो फुदुंनानैबो लोंजायो आरोना जाहारबाया खिन्थु बावले मेलेरिया लोमजाबा होखांनो नागिरो दै मेलेरिया थाबा दुरुनि आनैसो नों थैयोला किटखौ मा होनदों किटखौ आंनो होलां दे अननानैनो केकनोसो बिबाय आरो थुब्रा मिनिहरलै समजारा 1 hour 10 minute थाबावनोसै खुनुरुखुम मिनिबावबायसो Stop. आं जा थैनो बादोंलै
नोजोर नांबाय मेगना गोसो थैबाय गोरबोआ नाम्बार गोदान फैलाबायबाय आं गोसो जायो MMB सम थैनो थोद हामा सोर सोर दंलाय साथाम दङ सोर सासेया on to loan thank you कैसे कैसे होता है तुम पास आए यूं मुस्कुराए तुमने न जाने क्या आं अन दोनबाय एमाव साइलेन्ट लेखा फोरोंबाय आं नोजोर आंनि नोंना थैनो गोसो जाजाया आनैसो नोंना थंसे बिफां दङना नोंगौथ' आरोलै नोंगौ MMB नो
थाखोमा थाखोमा आंखौ नोंहरना Thank you on. Oh, Thula. go on. Thank you so much. Bye bye खालामदो लोगोफोर मा होनदों आंहा हलि गोदोनायाव दैहु आलायना दैमायाव थब्ल'नो थब्ल'नो हायो जारला लागाबा थुला मिनिहरबाय बाय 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 थेंक इउ स' माच लोगोफोर
मा होनहरलायखो फाग्ला गुड मा होनदों गुड इभिनिं थुलु साय थुलु साय जारलालै बेजों मिथियो नालाय हिनजावफोरखौ नोंसो दोनबाय दे आङो दे थुलु बाय बाय लोगोफोर